खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सेप्टेटआनो जाहैबाय बाक्सा जिल्लायाव नंखाय फोरमान बिलाइ बानायग्रा हमनो हादों। बाक्सा जिल्लानि गबरथना थानानि बेन्दोंआव सालबारि एसडिपिअ आरो लिमलागुरि पुलिसनि जथायै सिग्रोमनायाव सोलोंथाइ लानायनि नंखाय फोरमान बिलाइ बानायग्रा सानै दुथां सुबुंफोरखौ हमनो हायो। बे हमजानाय सुबुंफोरजों लोगोसे गोबां बिबांनि नंखाय एचएसएलसी आरो एचएसनि मार्कशीट, सार्टिफिकेट, एडमिट कार्ड, लैपटप, कम्पिउटार, मनिटर, यूपीएस, मबाइल आरो गोबां मुवाफोर बोखांनो हायो। बिनि दायाव गबरथना थानायाव केस नं IPC 15727 US 197 198 420 46834 नाम्बाराव गसर रेजिस्टार खालामदों। नैथियाव दङ 22 बोसोर बैसोनि सेंग्राया गुवाहाटीयाव गोमानानै दं। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि सोलिगासिनो थानाय समावनो सासे 22 बोसोर बैसोनि सेंग्राया गुवाहाटीयाव गोमादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीयाव नगावनिफ्राय पिजु सैकिया मुंनि सेंग्राया आलासिनि न'आव फैदोंमोन। गुवाहाटीनि पुलिस रिजार्भनि आलासिनि न'आव फैदोंमोन पिजुसआ। मख'नो गोनांदि बिफा मृदुल सैकियाया गावनि लोगोनि न'आव पिजुसखौ दोनलांदोंमोन। बिनि उननिफ्रायनो गोमानानै दं सेंग्राया। सेंग्रानि नखरा बे जाथायनि सायाव पानबाजार पुलिस थानायाव एजाहार होदों। थामथियाव दङ कर'नानि उनाव गोदान भाइरास फैगासिनो। कर'ना भाइरासनि साग्लोबनायनि समावनो गुबुन मोनसे गिख्रंथाव नुजादों हादराव। गुजरात रायजोनि माखासे जायगायाव बे बेरामा गिख्रंथाव महर लादों, जायनि उनाव महाराष्ट्रनि पालघराव हाई एलार्ट होनाय जादों। बे बेरामनि आबुं मुङा रायमेन कंग' हेमरेजिक फिभार आरो बे बेरामा मानसिनि थाखाय गिख्रंथाव। बेनि सायाव जुनारनिफ्राय मानसिनि मोदोमाव गोरलैयैनो गोसारो बे जिबसाया। हाई एलार्ट होनायनि उनावनो बे जिल्लानि जिल्ला बेंगिरिया साफ्रोमबो बेदर फालांगिरिफोरखौ गोख्रैयैनो जुनारनि कंग' बेरामनि सायाव सांग्रांथि लानो खावलायदों। मख'नो गोनांदि मुलुगनां सावस्रि बिफाननि फोरमायनाय बादिब्ला बे बेरामखौ फाहामनो दासिमबो मुलि मोननाय जायाखै। ब्रैथियाव दङ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि आथोन दानस'नो हायोब्ला 25 लाख रां बान्था होगोन। उत्तर प्रदेश रायजोआव थांनाय 24 सेप्तेम्बराव सासे हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय हादरनाङै सोमावग्लुंहोदों। बे जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सोमावसारनाय नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो बारानासिनि बिस्वा हिन्दु सेनानि गाहाय दैदेनगिरिया होनाय सोंखारि जानाय बिबुंथिया हादरखौनो साननो गोनां खालामनानै होदों। बिस्वा हिन्दु सेनानि गाहाय दैदेनगिरि अरुण पाठकआ बुंदों दि बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिनि आथोनखौ दानस'नो हायोब्ला 25 लाख रां बान्था होगोन। मख'नो गोनांदि अरुण पाठकआ गावनि अफिसियेल टुइटार हेन्डेलनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बिबुंथिखौ होदों। बाथियाव दङ बाक्सा जिल्लानि कुमारिकाता नाग्रिजुलि फोनांजाब लामा बानायनायाव गेनाखान्थि। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाता नाग्रिजुलि फोनांजाब लामा बानायनायाव गोबां गेनाखान्थि नुजादों। बानायनायनि उनावनो गाज्रि जालांदों लामाया। ठेकेदारफोरनि सायाव अजद दैखांदों रायजो राजाफोरा। सानफ्रोमबो थांलाय फैलायाव बाहायजानाय बे लामाया मोजाङै अन्थाइनि थोरोब होआलासिनो पाका खालामनायनि थाखायनो लामाया खोलोब खोलोबै ओंखारलांनो हमदों। आरो थाबैनो लामाखौ मोजां बानायफिननो रायजो राजाफ्रा बिबानगिरि मावथिफोरखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।